स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारी चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय बर' बाजार सोलोंसालिमा थामहिनबा Bcsu 2021-22 नि बिसायख'थिया मैया जानानै थाङो। बे सोलोंसालिमानि मानगोनां बिबुंगोरा मिजिं दैमारिया बड'लेण्ड बुब्लिनिसिम फोरमायहरनाय बायदिब्ला जेबो बेले-बेजे दावराव-दावसि गैयालासेनो नेम बायदियै गाहामैनो गाहाम बिसायख'थि आरो बहन सायख'थायाबो जोबनानै थाङो। मख'जाथावदि बिजाथि महरै फारियै जेनेरेल सेक्रेटारि साइख्लं हाज'वारि, भाइस प्रेसिडेन्ट दिदोम बसुमतारी, एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि कारगिल मुसाहारि, गेम्स एन्ड स्पर्ट्स धनन्जय बर', कालचारेल सेक्रेटारि सान्त गयारि, लिटारेरि सेक्रेटारि रोमै बसुमतारी, ससियेल सार्भिस थुनलाइ मुसाहारि, फाइन आर्ट्स सुमित्रा नार्जारि, क्लास रिप्रेजेन्टेटिभ पबित्र बर' आरो रश्मि बसुमतारी बिथांमोनहा देरहासार जानो हायो। The World Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994 नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना द वर्ल्ड टाइगार रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन जेरै लाक्जारि एकोमोडेशन, इन्डिभिजुएल कटेज, माल्टी-क्यूजिन रेस्टुरेन्ट, जिप्सि साफारि, एलिफेन्ट साफारि, रिभार रेफ्टिं, पिकनिक फेसिलिटि बायदि बायदि। गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 8822935994 मोनसे गोजोनथाव खौरां दावबायारि नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कआव समायना रबिना कटेजखौ। बे कटेजआव नोंथांमोना जिप साफारि, एलिफेन्ट राइड, रिभार रेफ्टिं, ट्राइबेल डान्स, बनफायार, ब्रेकफास्ट, लान्च, डिनार बायदिनि सुबिदा मोनजोबनो हागोन। रुम बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नाम्बाराव 9369360394 7099613280। The Robina Cottage Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort or cottage like AC and non-AC room booking, jeep safari, elephant ride, river rafting, breakfast, lunch and dinner. To know more, you can contact this number. Contact number 936-556-0394 7099613280. Gmail address robinacottage@gmail.com.